Hello guys, welcome to my new video, new episode guys. नोंथांमोनखौ फिन खेबसे आं चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। स' नै दा नोंथांमोना नैबे दा बावैसो थांनाय क्लिप्सखौ हयथ' नुबायानो जानो हागौ। बेसे गोदै राव बाहायदों नैबे गुन्दा गुन्दिखौनो होनांसिगोन। गुदुं गरम देन्था गरम मानसिफ्रा माबायदि राव बाहायदों नायदो। बेसे लासिंसिं बिसोरनो जायगायानो नांला, बिमा बिफा गैला, बिसोरो जहरा जात जाबाय, मिथिबायना? स' मा होनना फोरमायगोन नैसोरखौ गुन्दा गुन्दिसो होनांगौ ना मा होनांगौ? ना जायगायानो गैया, किस खालामदों, खुदुमलायदों अपेन ओरैबायदि जायगायाव आरोना दुर दुरन्द' माबायदि गुन्दा गुन्दिसो होनांसिगोन आरो बिसोरखौ। बा आसलथे नै बिसोरना बिमा बिफा दंना गैयाब्रा? बिदा फंबाय बिब' बिनानाव दंना गैया? ना जुलि लालायबाथ' जेबो नङा। आसलथे जुलि लालायबाबो नै बिदिखौ अपेन किस खालामलायनायखौ ससियेल मिडियायाव सोर भाइरेल खालामो? आरो बे बानाय जाग्राबाथाय मोसौ गियान नामा? एसेथ' साननांगौ। जोंखौ नुबा ससियेल मिडियायाव नुबा जोंखौ माबायदि जालालै। माने अपेन गुन्दा गुन्दी नै बिसोरनि थाखायनो हारिया बदनाम जाबोयो, मिथिबायना? हारिया बदनाम जायो नै बिदिनि थाखाय। माने बा कि हय तु कुन हय बर' लरा ছোৱালী नैबे अ थांखो बर' लरा ছোৱালী। स' हाजारखि गुन्दा गुन्दी जायाथों मानो, जेसांखि गरम जायाथों मानो नैबिदि अपेनाव दा खालाम आरो बिदि ससियेल मिडियाफोराव जाहाथे भाइरेल जाया। स' गाज्रि नुयो आरोना। स' बर'नि बिराद गाज्रि बदनाम जायो नै बिदि बानायलायनायखौ नुयोबा ससियेल मिडियाफोराव। स' सोरबा हेटार्सफोरा दा बेड कमेन्ट खालामलायगोन बैसोरनि जुन्थु बै सैमा बायदि जालायलायनायफोरनि खुरमा भागिफ्रा। आं जेबो मोना, आंखौ बखिहर, जों खिन्थु आं ब्लारबो खालामा, डाइरेक्ट अपेनाव होगोन नै बिदि गुन्दा गुन्दी आखुनि सभाब सरित्रहीन मानसिफोरखौ आङो डाइरेक्ट अपेनाव होगोन। स' आंखौ गाज्रि मोनना लाब गैया, आं डाइरेक्ट अपेनाव होगोन, डाइरेक्ट अपेनाव। स' एसे गियानि गुनि जानो सोलों। इयुनावबो नोंथांमोना जाहाथे गावनि गथ' गथायफोरखौबो गियान होलांनो हायो। नोंसोरनो नैबिदि खुदुमलायनाय अपेन किस खालामलायनाय उनावथ' नैबे मेम'रि हिसाबै जाना थासिगोन, बे इउटुबाव मालाबाबो दानजाया। माबा जानो हागौ आरो नङाबाथ' आरो बे अपेन जुगे जुग थाबाय थासिगोन नोंनि नैबे मोनसे मेम'रि हिसाबै। स' नोंनि नोमा नोम्फा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंनि खुरमा जाति भागि गासिबो नुजोबगोन नोंनि नैबे सोबख'लायनायखौ। इदि आनकन्ट्रल जायोबा जुमायबो लोंनाङा, बा नोंसोरनो बै स्पटफोरखौ पिकनिक स्पटफोरखौ नैबिदि पार्कफोरखौ नोंसोरनो बदनाम खालामना बन्द' खालामनो होगोन नोंसोरो सानसे समाव, मिथिबायना? मोजां मोजां मानसिफ्रा पिकनिक पार्क बिदिनो स्पटफोराव फेमिलिफोरा बेरायनोसो थाङो। नोंसोरबायदि दुर दुरन्दर मानसिफ्रा नैबिदि देखायनायनि थाखायनो पिकनिक पार्क पिकनिक स्पट नैबिदि गार्देनफ्रा बन जानो थांगोन आरोना सानसे समाव नोंसोरो नैबिदि बानायलाङोबा खिन्थु। स' गाइस गाज्रि मोनना लाब गैया, डाइरेक्ट बुंबाय आङो। बुंनांगौ बाथ्राफोरखौ मेन टपिकफोरखौ आंखौ गाज्रि मोनना लाब गैया खिन्थु। स' गाइस जय हिन्द, जय भारत, बन्दे मातरम, जय बर' हारिनि। आंनो इसेखौल' बुंनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। जय हिन्द, बाय।